खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिसिनि बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे इसिंनि जे बाथ्राखौ लानानै बिथाङा गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों। बे समाव एक्सपोज खालामदों बिपिएफ राजखान्थि हान्जानि सोलोखौ बिथांमोननि पलिसिनि सायाव बाथ्रा बुंथिदों। बिथां बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया मा सोलो खालामनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बे समाव गाहाय थामहिनबा गाज्रि खालामनो थाखाय सोलो खालामोमोन बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बै समाव आंबो बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जेब्ला दङमोन इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ जेबो खामानि मावनो हायाखै होननानै आं बाथ्रा बुङोमोन होननानै बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बै समाव आं जेब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दङमोन अब्ला बै समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेबो खामानि मावनो हायाखैमोन होननानै बुंनायनि ओंथिया बेनो जे रायजो राजाफोरनि गेजेराव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ रायजो राजाफोरा नासयथों थामहिनबा गाज्रि मोनथों बेफोरबायदिनि थाखाय बै समाव खामानि मावदोंमोन थामहिनबा बै समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया खामानि मावनो हायाखैमोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेनि गेजेरजों बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ रायजो राजाफोरा अनसायथों आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ नासयथों दा बेफोरबायदिनि थाखायसो आङो बै समाव थामहिनबा बिपिएफआव जेब्ला आङो दङमोन अब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन होननानै बुंथिदों बिथां बिटिसिनि बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा बेथ' প্রপাগান্ডা আমি কৈছিলো ময়ো কৈছিলো যে ইউপিপিএল সরকার একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এটো সঁচা হ'ব নেকি এটো নङा जों প্রপাগান্ডা खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएल खौ गाज्रि मोनथों होननानै मोनसे सिङारि बाथ्रा बुंथिदों थामहिनबा मोनसे बिग ब्रेकिं पलिटिकल आपडेट बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे इसिंनि जे सोलो बिथांमोननि सोलोनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां बिपिएफनि मोनसे समनि लोगो आफादगिरि बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनसे समाव बिपिएफआव जेब्ला दङमोन अब्ला बै समाव आंबो बुङोमोन जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया खामानि मावाखै मोनसेबो खामानि मावनो हायाखै होननानै आरो बेनि गेजेरजों सानफ्रोमबो जुदि बेफोर बाथ्राखौनो जुदि बुंबाय थायोब्ला रायजो राजाफोरा गनायथि होगोन थामहिनबा रायजो राजाफोरा बै समाव जेबो मावनो हायाखै होननानै जुदि बुंबाय थायोब्ला रायजो राजाफोरा बेखौनो गनायगोन थामहिनबा बै बाथ्राखौनो जों लुबैदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बेनि गेजेरजों जे रायजो राजाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ नासयथों आरो बिपिएफखौ बोजबना लाफिनथों बे थांखिजों बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिपिएफनि मोनसे समनि लोगो आफादगिरि बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव आं बुंनाय थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया आथिखालाव बुंबाय थानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेबो खामानि मावनो हायाखै बुंब्लानो दि बेयो जागोन बे नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव रायजो राजाफोरनि सेराव बै समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ माबायदि सिगाङाव लांनांगौ बेनि थाखायसो खामानि मावनाय जायोमोन आरो बै समाव बुंदोंमोन जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया खामानि मावनो हायाखै बिपिएफ राजखान्थिखौ गोजौ फारसे लांनो थाखाय थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ रायजो राजाफ्रा अनसायथों होननानैसो बै समाव बाथ्रा बुङोमोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा যে ইউপিপিএল সরকার একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এটো সঁচা হ'ব নেকি এটো নङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएल खौ गाज्रि मोनथों होननानै नंगौ बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे सोलोनि सायाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन्दों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बेफोरबायदिनो जे रायजो राजाफोरनि गेजेराव जे नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय दल दामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे
फोसावथाय होबाय थानायनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा दोलोआ सिगांनिफ्राय बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलोखौ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो उन्नतिनि थाखाय बेथ' प्रपागान्डा আমিও কৈছিলোঁ ময়ো কৈছিলোঁ যে ইউপিপিএল চৰকাৰে একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এইটো সঁচা হ'ব নেকি बेथ' नङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएलखौ गाज्रि मोनथों होननानै गतिके बे एखे दलखौनो जुदि दामबाय थायोब्ला हे बैयाबो खोनादों दाख्लैबो खोनादों दिनैबो दामबावबाय रावबो सुखुनाय नङा नंगौना नङा एखे दलটো जुदि সদায় সদায় ডেইলি ৰাতিপুৱাটো বজায় আবেলিটো বজায় ৰাতিটো বজায় এই ৰাতিপুৱাৰ শুনিছোঁ আমি দিনতো শুনিছোঁ আমি আৰু ৰাতিত বজাইছে এইটো মিনিংলেছ নহয় জানো दोलोआ सिगांनिफ्राय बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलोखौ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो उन्नतिनि थाखाय बेथ' प्रपागान्डा আমিও কৈছিলোঁ ময়ো কৈছিলোঁ যে ইউপিপিএল চৰকাৰে একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এইটো সঁচা হ'ব নেকি बेथ' नङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएलखौ गाज्रि मोनथों होननानै गतिके बे एखे दलखौनो जुदि दामबाय थायोब्ला हे बैयाबो खोनादों दाख्लैबो खोनादों दिनैबो दामबावबाय रावबो सुखुनाय नङा नंगौना नङा एखे दलটো जुदि সদায় সদায় ডেইলি ৰাতিপুৱাটো বজায় আবেলিটো বজায় ৰাতিটো বজায় এই ৰাতিপুৱাৰ শুনিছোঁ আমি দিনতো শুনিছোঁ আমি আৰু ৰাতিত বজাইছে এইটো মিনিংলেছ নহয় জানো दोलोआ सिगांनिफ्राय बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलोखौ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो उन्नतिनि थाखाय बेथ' प्रपागान्डा আমিও কৈছিলোঁ ময়ো কৈছিলোঁ যে ইউপিপিএল চৰকাৰে একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এইটো সঁচা হ'ব নেকি बेथ' नङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएलखौ गाज्रि मोनथों होननानै गतिके बे एखे दलखौनो जुदि दामबाय थायोब्ला हे बैयाबो खोनादों दाख्लैबो खोनादों दिनैबो दामबावबाय रावबो सुखुनाय नङा नंगौना नङा एखे दलটো जुदि সদায় সদায় ডেইলি ৰাতিপুৱাটো বজায় আবেলিটো বজায় ৰাতিটো বজায় এই ৰাতিপুৱাৰ শুনিছোঁ আমি দিনতো শুনিছোঁ আমি আৰু ৰাতিত বজাইছে এইটো মিনিংলেছ নহয় জানো दोलोआ सिगांनिफ्राय बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलोखौ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो उन्नतिनि थाखाय बेथ' प्रपागान्डा আমিও কৈছিলোঁ ময়ো কৈছিলোঁ যে ইউপিপিএল চৰকাৰে একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এইটো সঁচা হ'ব নেকি बेथ' नङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएलखौ गाज्रि मोनथों होननानै गतिके बे एखे दलखौनो जुदि दामबाय थायोब्ला हे बैयाबो खोनादों दाख्लैबो खोनादों दिनैबो दामबावबाय रावबो सुखुनाय नङा नंगौना नङा एखे दलটো जुदि সদায় সদায় ডেইলি ৰাতিপুৱাটো বজায় আবেলিটো বজায় ৰাতিটো বজায় এই ৰাতিপুৱাৰ শুনিছোঁ আমি দিনতো শুনিছোঁ আমি আৰু ৰাতিত বজাইছে এইটো মিনিংলেছ নহয় জানো दोलोआ सिगांनिफ्राय बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलोखौ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो उन्नतिनि थाखाय बेथ' प्रपागान्डा আমিও কৈছিলোঁ ময়ো কৈছিলোঁ যে ইউপিপিএল চৰকাৰে একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এইটো সঁচা হ'ব নেকি बेथ' नङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएलखौ गाज्रि मोनथों होननानै गतिके बे एखे दलखौनो जुदि दामबाय थायोब्ला हे बैयाबो खोनादों दाख्लैबो खोनादों दिनैबो दामबावबाय रावबो सुखुनाय नङा नंगौना नङा एखे दलটো जुदि সদায় সদায় ডেইলি ৰাতিপুৱাটো বজায় আবেলিটো বজায় ৰাতিটো বজায় এই ৰাতিপুৱাৰ শুনিছোঁ আমি দিনতো শুনিছোঁ আমি আৰু ৰাতিত বজাইছে এইটো মিনিংলেছ নহয় জানো